खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। बर' राभा आरो आदिबासी मोनथाम हारिखौ लानानै हारिमु कालचारेल वर्कशप फोरोंथाय बादा बेखेवदों। बर' राभा आरो आदिबासी मोनथाम हारिखौ लानानै सानबानि थाखाय हारिमु थामहिनबा कालचारेल वर्कशप फोरोंथाय बादाखौ बेखेवबाय। दिनैनिफ्राय लानानै सानबानि हाबाफारिजों बिटिआर सोरखारनि बानजायनायाव अदालगुरि जिल्ला बेहेरगाव कालचार भवनाव बेहेरगाव ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बुरिराम बर'आ बेखेवनाय हारिमु फोरोंथाय बादा हाबाफारियाव बाहागो लायो मिरु बिसानि नेहाथारि दिपेन, बेहेरगाव राभा फरायसा आफादनि नेहाथारि रितु राभा, बेहेरगाव एबसुनि लोगो आफादगिरि बिरुला बर', माखासे फोरोंगिरि आरो सोलोंसा बिथांमोननि नुजाथिनायाव हाबाफारिखौ मावफुंबाय। 7 खालारनिफ्राय लानानै 10 मार्चसिम फोरोंथाय बादायाव जायफोर बिथांमोना गोसो गुदुं बिथांमोना दामनाय देनाय मोसानाय फोरोंथाय बादायाव बाहागो लानो हागोन। जायगा बेहेरगाव कालचार भवन। गिबियावनो आं बयनिसिमबो आंनि गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोबाय आरो नोंथांमोननिसिम साबायखर बावहरदों। दिनैनि बे जा हाबाफारि लादों बेखौ रायजो राजानि सेराव फोसावनो थाखाय नोंथांमोना आवगायबोदों। बेनि थाखाय जोङो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ बावहरग्रोबाय। दिनै बेवहाय बेहेरगाव नैबे कालचारेल भवनाव हारिमु मावबादा बेखौ दिनै बेखेवदों। बेयो सानबानि थाखाय जागोन। बेयाव मोनथाम जाति जनगोष्ठीनि जागोन आरो माखासेफ्रा ओरै बेलेग बेलेग जायगायाव जागोन। जोंनि नैबे बेहेरगावआवहाय बर', राभा आरो आदिबासी बे मोनथाम जाति जनगोष्ठीनि मोसानाय फोरोंनाय हाबाफारिया बेवहाय जागोन। बेखौ सालायगोन बिटिआर गभर्नमेन्टआनो, बिटिआर सोरखारनि गेजेरजों बेयो जादों। सानबानि थाखाय दिनै 7 तारिख 11 तारिखआवहाय बेवहाय फोजोबहैनाय जागोन। आरो बेयाव जायफोरा मोसानो सोलोंफैदों बिथांमोनखौ फोरोंनो थाखाय हारिमु आफादाव खामानि मावग्रा फोरोंगुरु बिथांमोनखौ बेवहाय लिंहरनाय जादों आरो बिथांमोना फोरोंगोन। आरो राभा कृष्टि मोसानायफोरनियाबो बिथांमोननिफ्राय जोङो फोरोंगुरु लिंहरदों आरो बे हिसाबै बिथांमोना फैदों, बिथांमोना फोरोंगोन। आरो आदिबासीफोरनिफ्रायबो बेवहाय फोरोंगुरु लिंहरनाय जादों आरो बिथांमोना फैदों, बिथांमोना फोरोंगोन। दा गावबा गाव जाति जनगोष्ठीनि मोसानाया बोरै जानांगौ, माबायदि गाननांगोन, माबायदि खालामनांगौ बेखौ गासै दामनाय सिफुं सुनाय बायदिसिना सेरजा हुनाय बेफोरखौ बेवहाय फोरोंनाय जागोन आरो। दा बे सानबाया बांद्राय गोलाव नङा समा सोलोंनो थाखाय, थेवब्लाबो सानबायाव जेसेबांखिनि हायो बेखौ फोरोंनो थाखाय थि खालामदों। आरो बेखौ फोरोंनाया जोबनायनि उनाव बिटिआर सोरखारनिफ्राय साफ्रोमबो सोलोंनो फैनाय मोसागिरि बिथांमोननो गांफा गांफा फोरमान बिलाइ होगोन। आरो बे फोरमान बिलाइखौ एबा सार्टिफिकेटखौ बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय होगोन जेला बेखौ फैगौ 11 तारिख नैबे मार्चनि बैखालि जोबहैगोन नालाय बैखालि होगोन। आरो बै सानखालि गावबा गाव जाति जनगोष्ठीया गावबा गावनि ड्रेसखौ गाननानै बिथांमोना मोसानांगोन। आरो बेवहाय डिपार्टमेन्टनिफ्राय अफिसारफोर फैगोन आरो डिपार्टमेन्टनि इएम सार बिथां दावबायसा बर' बिथाङाबो फैगोन। आरो जोंनि ओनसोलनि फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर आरो ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोन, जायखिजाया राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बिथांमोनखौबो लेंहरनानै बै सानखालि मोजाङै फोजोबनायनि मोनसे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो जों आसा खालामदों बयनिबो जों हेफाजाब मोनगोन। जोंनि गुबै थांखिया मा आरो बेयाव सोलोंनोब्ला माबायदि लानांगौ सोलोंनो? थांखियाथ' बेनो जे बिटिआर सोरखारा मोनसे थांखि लादों। मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीया खालि सोलोंथाइ बा फरायनाय लेखा फरायनायावल' नङा, खामानि दामानि मावनायावल' नङा, बा लामा दालां मावनायल' नङा, डेभेलपमेन्टनि खामानिनि अनगायैबो बेबो मोनसे डेभेलपमेन्टनि खामानि। जिहेथु गावबा गावनि जाति जनगोष्ठीनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनांगौब्ला जों माबायदि जानाया मोजां बिनि गेजेरजों फोरोंनाय जागोन। आरो गोनांथिया बेनो जे जोंनिया माखासे जोंनि जातिनि गावनि गोदो गोदायनिफ्राय सोलिबोनाय मोसानायफोरखौ, रोजाबनाय, मेथाइ खननाय, दामनाय देनायफोरखौ बावगारलांनो हमदों बा बावगारलांनो नागिरो। बेफोरखौनो जाहाथे रावबो बावगारा बेखौ जों मोजाङै फोथांनांगोन। जोङो जोंनि जायगायावल' नङा, सारा बुहुमाव जोङो गावबा गावनि जाति जनगोष्ठीनि हारिमुखौ जोङो दिन्थिफुंनो हालांनांगोन आरो जोङो सिनायथि होलांनांगोन। बेखौ नोजोर बोनानै दिनै बिटिआर गभआ बे खामानिखौ मावदों। आरो बेयाव एजनि माबा दङ नामा? एजनिथ' थिग तेनका माने बिदि बेवहाय बुंनाय जायाखैब्लाबो जिहेथु जोंनिया एसे बैसो जालांनाय लोगो लोगो एसे
जाब जुब जिरायनायनि मोनसे सिन्था खालामो दा बेनिखायनो उथिफुनाय जेसेबांखिनि जोंनि हारिमु बिथिङाव आवगायबोनाय गथ'फोर दङ बिथांमोनखौनो लानानै बे फोरोंनाय हाबाफारिखौ लानाय जादों आरो जायगा आरो समफोर नैबे जायगाया भेरगाव एबसु अफिसनि सेरावहायनो कालचार भवन बेवहाय लानाय जादों आरो समा जोंनिया फुंनि 8 रिंगानिफ्राय जागायनानै मोनाबिलिनि 4 बाजिसिम जागोन आरो बिथांमोननि सानफाथोलो थानायनि थाखाय जानाय थानाय बायदिसिनानि बेबस्थाखौ जों बिटिआर गभनिफ्राय बेखौ खालामना होनाय जादों आरो मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स, बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्री लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइव सीसीटीवी सिक्योरिटी, इमारजेन्सी फायर सेफ्टी एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638145487 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।